हाबा रायजोफोर हाबा जागासिनो दङलाय जों हाबा नायलांसैलाय सिरफ्रा रेडि जोबखासैलाय जों पार्टि ओरै हाबनो सामफ्राम हाबासैलाय नङा होमबा लोगोफोर दैलिग हाबा नायबाव हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा नायबाव ओरैबायदि साजायजोब्बाय दसेनि उनाव हिन्जाव गोदानखौ गिर्जायाव लांगोन नै जोंना आलासिफ्रा आलासि दे गोजोनसै दे नैबे जों ओंखाम संग्रा हल आरोखि दसेनि उनावहाय गिर्जायाव लानानै थांसिगोन हिन्जाव गोदानखौ दाबो गिर्जायाव लांथ'वाखै आरोखि फुंनि ओंखाम जागासिनो दङ नै बेहाय फुंनि ओंखाम सोलिगासिनो दङ हा दा जागोन र' जागोन बेदराबो दंना गैला फुंनि ओंखाम नैबेलाय नै जागासिनो दङ थांसिगोन आरोखि हौवा गोदान बिनि हिन्जाव जाद्रायनाय नङालै बिदियाबो नैबे ओंखाम ओंख्रि संग्रा जायगाया बेयावनो आरोखि संगासिनो दं हाबानि थाखाय लाहार फाहार नै बेदर एवगासिनो दङ नैबे दालि जाहैबाय बेवहाय हाबानि मैगं हागासिनो दङ नैबेलाय हाबानि थाखाय दा जाहोनांगौ जाहैबाय नालाय रायजोफोरखौ बिनि थाखाय रेडि खालामगासिनो दङ नै खालि कफि लाब्रा बै मा नाम होनोथाय उरायना ना मा नाम होनोमोनथाय माथो गंना हाबानि थाखाय थाम थिम जानानै दङ जोङो नैबे जायगायाव आलासिफोर दंफैजोबो दसेनि उनाव गिर्जायाव लानानै थांसिगोन ओमफ्राय नैबे जायगायाव दङ हिन्जाव गोदाना न'आ बैनो न'निफ्राय बख'नानै लाबोयोबा जों गिर्जायाव लानानै थांसिगोन आरोखि हिन्जाव गोदानखौ लांसिगोन आरोखि बरायनानै माबायाव गिर्जायाव लानानै थांगोन गिर्जानि थाखाय लानानै थांसिगोन दसेनि उनाव लांनायनि सिगाङाव जोंहा मोनसे हाबाफारि थायो जोङो मिथिनो हायो दाखालि थांनाय समफ्राव बा आगुआवहाय बिसोरनि मोजां मोननाय आरो अनलायनाया गोबाव समनिफ्रायनो दङमोनब्लाबो अराय समा बिसोरखौहाय इसोर बा सोरबाया दैदेननानै बिसोरखौ गाहामै दोननानै सम सफैनायनि गेजेरजों बिसोरखौ लोगोसे बजबनानै दाखालि थांनायाव जोङो फादारफोरनिफ्राय बा पास्टरफोरनिफ्राय जों गोथार हाबाखौ जों लाबाय बे इसोरनि नङै आंहा बिफा गैयाब्लाबो आं न'खरनि गार्जेन जादोंब्लाबो आं सेंग्रासो आङो न'खरनि मालिक जानो हाया जेब्लानाखि आं हाबा जाबाय आं न'खरनि मालिक जाबाय गासै संसारा आंखौ मालिक होननानै बुंबाय अब्ला आफाया गैयामोनब्लाबो आइयानो दङमोन आइखौ आं बिदाय होनो नाजानांगौ बायद'था गोलैदों मानो होनना बुङोब्ला दिनैनिफ्राय न'खरा आंनिसै फोरनि सायाव आरो आलासिफोर आरो जों बयबो जोङो खौसेथियै जों गोरोबनानै दिनैनि बे सानखौ जों मोजाङै जों हिन्जाव गोदानखौ लांसिगोन दै गिर्जायाव लानानै थांसिगोन जोङो
गारियाव गाखोनो हिन्जाव गोदाना नैबाव दंसो गिर्जायाव सफैबाय जोङो दा